गरिब दुखुथियानि खामानिखौ UPPL दोलोआ मावगासिनो दं। गरिब दुखुनि मानसिफोरनि खामानिखौ जोंनि UPPL दोलोआ मावगासिनो दङ। UPPL सरकारा 2 बोसोर थांबाय। 3 बोसोर आद्रा थानाय बोसोरखौ रायजोजों सावरायना मावफुंगोन। 3 बोसोर जों समय दं। 2 बोसोर थांबाय। बे 3 बोसोराव बाखि खामानि मावनांगौखौ जों रायजोजों रायलायना जों मावलांबाय। सराइबिल ब्लक UPPL दोलोनि सेथि बोसोरसालिया जुथुमाया दिनै जोबनानै थाङो। 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय सराइबिल ब्लक UPPL दोलोनि बोसोरसालिया जुथुमाया दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि कमिटिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों जोबनानै थाङो। बे बोसोरसालिया जुथुमायावनो आलासि महरै बाहागो लादों फारियै 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, मिरु UPPL दोलोनि नेहाथारि सोमनाथ नार्जारी, राजु नार्जारी बिथांमोनजों लोगोसे UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर लोगोसे UPPL दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों EM उकिल मुसाहारि आरो MLA जिरन बसुमतारीया मा बुंखो खोनासंदो। सराइबिल ब्लक UPPL नि सेथि बोसोरसालिया जुथुमा बे जयमागुरियाव जादों। खोब मोजां जादों आरो बिथांमोना फैगौ समाव मा मावगोन मावलांगोन बिनि गासैबो बिथांमोना पलिसिफोर बिथांमोना आजावना लादों जानांगौ आरो बे ओनसोलनि मोजां थासारि लाबोनाय बिथांमोना हयथ' लादों आरो खामानि मावगोन। आं सानो बिटिआर ओनसोलाव जेखिनि खामानि मावनांगौ दं गरिब दुखुनि मानसिफोरनि खामानिखौ जोंनि UPPL दोलोआ मावगासिनो दङ आरो बे 3 बोसोर जों समय दं। 2 बोसोर थांबाय। बे 3 बोसोराव बाखि खामानि मावनांगौखौ जों रायजोजों रायलायना जों मावलांबाय थागोन। फुंबिलिनि समाव जों मिथिनो माबा मोनसे बिथांखिनि माबा बेखेवदो। मा बिथांखि सनारि निर्भर बेखौ दहायसो जा मोननै प्रकिउमेन्ट सेन्टार कुसुगाव ब्लक आरो गसाइगाव ब्लकआव बेखौ दिनै सेन्टार बेखेवनाय जादों। जे सासे आइजोआ जि दाग्रा आइजो उइभार्सफ्रा रेजिस्ट्रेसन खालामनानै बिथाङा 100टा माफ्लार आरो गामसा सादोर होनो हागोन आरो बेनि जोंनि सोरखारानो बायगोन बेखौ बाव मार्केट सेन्टार आसाम गभर्नमेन्ट मार्केटिं कर्प'रेसन मोनसे सेन्टार प्रकिउमेन्ट सेन्टार दादों बेयाव होनो हागोन। बेखौ लानानै मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? जों सानदों जे आइजोफ्रा जाहाथे स्किल मोननायजों लोगोसे जे गाव गावनि आथिङाव जाहाथे गसंथानानै रायजो जानाय सेल्फ इन्डिपेन्डेन्ट जे गावनो गाव फेमिलिखौ जाहाथे सालायनो हायो, फेमिलिया मजबुत जायो, बिनि थाखायनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। नोंथाङा बिबुंथि लाखिदों जे माने आवाज प्लासनि मुङाव सोरबा BCDC मेम्बार बा सोरनो रां जायोबा बिनि समाव आं बेखौनो सतर्क होदों जे बे गोरिब दुखुनि न' फैयो, गोरिब मानसिफ्रा मोनो। सासे गोरिब मानसिया मोजां न' लुना लानो हाया थैजासिमाव। दा बैफोरबादि सुबुंफोरनिफ्राय जोंनि चेयारमेन हक मेम्बार हक जोंनि अफिसारानो मोनसेबो रां थाइसेबो लानो मोना। बे बिथाङा मोजाङैनो गेबेङैनो न'खौ मोननांगौ आरो न'आ जाफुंनांगौ। सराइबिल ब्लक कमिटिनि सेथि बोसोरसालिया जुथुमा दिनै जादों आरो बे जुथुमायावहाय स्पेसियेलि वार्कारफोरखौ लानानै जादों आरो बेयाव गोबां हाबाफारि बिथांमोना सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों गोबां थांखि लादों जे फैबाय थानाय समाव ब्लक हिसाबै बिथांमोना गोबां खामानि मावनांगोन। गतिके मिजिंथिदों जे सराइबिल ब्लक कमिटिया फैबाय थानाय समाव स्ट्रंलि खामानि मावगोन आरो रायजो राजानि आस्था अननाय सिबिनायखौ लानानै बिथांमोना गोबां दावगानो हागोन। आरो बेजों लोगोसेयैनो दहाय फुङाव दिनैहाय जिहेतुकि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आइजोफोरखौबो जाहाथे रांखावरि बिथिङाव एसे जौगानायाव हेफाजाब मोननो हायो बिनि थाखाय सारा आसामाव 100टा माने हेन्दलुम प्रकिउमेन्ट सेन्टार जेरावहाय आर'नाइ गामसा बायदि रोखोमनि जि दानाय जागोन बेफोरखौ बे हेन्दलुम प्रकिउमेन्ट सेन्टाराव थांनानै फाननो हागोन। थिग बेबायदिनो जोंनि गसाइगाव साब डिभिजनाव गसाइगाव मोनसे आरो कुसुगाव मोनसे बेखेवनाय जादों। गतिके बेयो जोंनि सि दाग्राफोरनि थाखाय जोबोर मोनसे मोजां खामानि जादों। मानो होननानै बुङोब्ला जाय बिथांमोना सि दायो बिथांमोना समाय मोजां मार्केट मोननो हाया, बिथांमोना फानहैबा हयथ' नाङा एबा फोजोबनो हाया बेबायदि अबस्था जानानै गोबां मानसिफ्रा दानाय लुनायनिफ्राय गोजानाव थायो। नाथाय दिनै हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि गेजेरजों दिनै मोजां मोनसे साननायनि गेजेरजों बे खामानिखौ मावदों जे जाहाथे
जाय बिथांमोना दानाय लुनाय खामानियाव बेस्थ' थायो एबा दानानै लुनानै सि जोम दिहुनो बिथांमोना मार्केटाव थांनाङा डाइरेक्ट बे प्रक्रियमेन्ट सेन्टाराव थांनानै गावनि दानायखौ बिथांमोना फाननो हागोन सासे मानसिया 100तायै बोसोरसेयाव फाननो हायो बे आरनायानो जाथों गामसायानो जाथों फारसेनि मानसियानो दा बिथाङा बाव लाङोबा उसित दामखौ मोनगोन जे दामखौ माने बार्गेनिं जेबो खालायनाङा बेखौ सरकारा थिग खालामना होदों बेनिखायनो आङो जाय बिथांमोना जाय आइजो बिथांमोनहा सि दायो एबा ससाइटि खालायनानै बिथांमोना हेन्दलुम सेन्टार खालायो बिथांमोना मोजां मोनसे खबर जे दानाय लुनायनि फारसे जाहाथे बयबो गोसो होयो आरो जोङो बिनि दारैनो जाहाथे थाखाफोरखौ आरजिनानै एबा रांखान्थि बिथिङै जाहाथे जों जौगानो हायो गतिके आसाम सरकारनि जे मोनसे मोजां मोनसे बिथांखि बे जाफुंसार होनायाव जाहाथे बयबो रायजो राजाया हेफाजाब खालायो बेखौनो आं खावलायहरनाय जाबाय